आसामनि माखासे जिल्लाफोराव दासान्दि आफ्रिका स्वाइन फिभार बेरामा गिख्रंथाव महर लादों। रायजोनि गुबुन गुबुन जिल्लाफोराव जर'खायै बिश्वनाथ जिल्लायाव स्वाइन फिभार बेरामजों गोथां अमाफोर थैगासिनो थानायनि खौरांखौ जों खोनानो मोनबाय थादों, जायनि थाखाय अमा फिसिग्रा फालांगिरिफोरा खाफाल हमनो गोनां जादों। गोबां अमा फिसिग्राफोरा बे समाव जिंगाजों मोगा-मोगि जानांदों। बेराफारसे अमा जाग्रा सुबुंफोराबो बे समाव अमा बेदर जानायनि फारसे गिखांनाय फैदों। आथिखालाव आसामनि गुबुन जिल्लाफोरजों लोगोसे बिटिआरनि जिल्लाफोरावबो गोबां लाइमोनफोरा गावनि आथिङाव गसंथानो थाखाय अमा फिनाय फालांगिखौ बोजबना लानायखौ नुनो मोनदोंसै। नाथाय बिटिआर हालामाव अमा फिनो थाखाय लाइमोनफोरनि गोसो दुंगाखांनाय समावनो आफ्रिका स्वाइन फिभार बेरामनि गाग्लोबनायजों अमा थैगासिनो थानाया अमा फिग्राफोरनि गोसोआव गिखांनाय आरो लोरबांथि लाबोदों। बबेखानि अमानाव सोमजिग्रा स्वाइन फिभार बेरामखौ फाहामथाय आरो होबथानायनि थाखाय मुलुगावनो दासिम रोखा मुलि गैथ'आ। थेवबो माखासे सांग्रांथि आरो आदबफोरखौ बाहायनायनि गेजेरजों स्वाइन फिभारखौ होबथानायनि राहा दङ। बे समाव क'क्राझारनि सासे जाफुंसार अमा फिग्रा आरो नार्जारी अमा फार्मनि बिगोमा राहुल नार्जारीआ अमा फिग्राफोरनि थाखाय मोनसे मोजां सांग्रांथि होदों। स्वाइन फिभार बेरामनिफ्राय गाव गावनि फिनाय अमाफोरखौ माबोरै रैखाथि होनो हायो बेनि बागै माखासे आदबफोरखौ फोरमायथिदों बिथां राहुल नार्जारीआ। बिथाङा अमा फिग्राफोरनि थाखाय मा सांग्रांथि होदों खोनासंना लानि। एक्चुअली बे जोंना आफ्रिकान स्वाइन फिभाराव मोनसे गिदिर जोंनि थाखाय जेंना, जोंनि अमा फिग्रा जोंनि समाजाव मोनसे गिदिर जेंना, जे जेंनाखौ फोजोबस्रांनो थाखाय जोंहा बाय'सिकिउरिटि नांगौ आरो बावहाय जों बाय'सिकिउरिटि मेनटेन खालामाब्ला जोङो बिनि बेमारखौ बे बेमारखौ जोङो सोखानो हाया। जे जों फार्माव जानला मोनला मानसि सोदलाबायनाय आरो फैबानो हाबलाबायनाय बेबायदि परिबेसखौ जों दोननो नाङा आरो सब समाय जोङो पटास दै, कर्सलिन TH बायदि रोखोम जोंहा दा प्रतिरुध रक्षा जे मेडिसिनफोरखौ जोङो होनानै जाहाथे साखोन सिखोनै दोननानै जों जत्न लानांगौ। बिनि देरसिन आरो खुनु बेहा मेडिसिन गैया। दा गभर्नमेन्ट अफ इन्डिया नङा, सारा मुलुगावनो आफ्रिकान स्वाइन फिभारनि खुनु भेक्सिनानो गैया। गतिके बेनियाव जोंहा मोनसे गिख्रांथाव आरो जोंनि थाखाय बे मोनसे बिराद गिदिर भाबुकि जिबनाव जे अमा फिसिग्रा रायजो राजाफोरनि थाखाय। दा जों जुदि सांग्रांथि जायाब्ला जोंनि अमानि जोलैफ्रा जोबस्रांलांनोबो हागौ। बेनिखायनो आङो बे नोंथांमोननि चेनेलनि दारै दिनै खावलायदों जे जोंनि समाजा जाहाथे हजाग आरो जाहाथे थैनाय अमाफोरखौ बाजाराव फानलाबाया, थैनाय अमाफोरखौ जाहाथे जादलाबाया। बे थैनाय अमाफोरखौ बुथारनानै बा थैखानाय अमाखौ जोङो गैयाब्लाबो खमब्लाबो जोङो 5 फुट हा जावनानै बावहाय जुदि जोङो एसे ब्लिचिं पाउडार आरो संख्रिफोर होनानै जों जाहाथे फबनानै दोनो, बेनो जोंनि गुबै आरो थांखिखौ जों लानांगोन। जाहाथे जानाय लोंनायनिफ्राय जोङो साबधान जानांगोन। आरो बे बहुतआनो सानदों जे स्वाइन फ्लु जे अमा बेमारखौ जायोब्ला मानसिनावबो हाबफागोन बा बहुतआनो मोनसे गिख्रांथाव मोनसे सिन्था खालामदों। नाथाय बेबायदि खुनु गिनांगौनि जोंहा रायजो राजाफ्रा गैया। दिनै बिश्वनाथ जिल्लायाव बिराद गिख्रांथाव महर लादों। दा बेनिफ्राय जोङो रैखाथि मोननांगौब्ला जोंनो बाय'सिकिउरिटिखौ जोंहा दरखार दङ। आरो बाय'सिकिउरिटिखौ जुदि जों दोननो हायाब्ला जोंनि समाजाव उत्तर बड'लेण्ड हालाम आसाम हादोराव जोंहा खुनु दिन अमानि बंस'खौ जों नुनो मोननाय नङा जों जुदि साबधान जायाब्ला। निस्सय बेयो मोनसे जोंनि थाखाय बिराद गिदिर भाबुकि। आं दहायनो बुंखादों बे भाबुकिया मा जागोन जुदि बेमार जानानै जुदि थैलांजोबोब्ला जोंहा जुदि जोलैयानो थायाब्ला बे जोलैखौ रैखाथि होनाया जों गाव गाव फार्मार्सनि कर्तब्य। लोगोसे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टखौ आङो अनुरोध खालामदों नोंथांमोनहा डिपार्टमेन्टनि जाहाथे बिनि सायाव मोनसे एवारनेस खालामो आरो बे एवारनेसा जाहाथे गामि लेभेलाव रुरेल एरियायाव जाहाथे हाबै हाबै सुन्दर भाबै जाहाथे एवारनेसखौ होनो हायो आरो बाय'सिकिउरिटिनि सायाव जाहाथे बुजायो। बेखौनो आङो खावलायदों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टजों लोगोसे आसाम गभर्नमेन्टनि मानगोनां डिपार्टमेन्टनि जे EM बा जोंनि डिपार्टमेन्टनि मिनिस्टार बिथांमोनखौ। आथिखालसिम आंनि फार्माव 210टा अमा दासिम दं आरो आं बे फार्मखौ खालामदोंमोन 2018 सननिफ्राय। दिनै आङो 4 बोसोर फ्राय कमप्लिट आरो समाजाव मोनसे एवारनेस होनो सानदों जाहाथे अमा फिसिनानै जिउ खांनाया जोंनि थाखाय जोबोद मोनसे मोजां आरो जोंनि दा जाफुंफुनाय गथ'फोरनि थाखाय मोनसे मोजां मेसेज। दिनै आंनि फार्मनिफ्राय जोबोद अमा फिसा लानानै थांदों जोंनि फंबायमोन
जानाय सोरबा बिदा जानाय सोरबा आंनि बियादै बिनानावफोर जानाय बिथांमोनहा जे आंखौ नुनानैयानो जागोन बा सोरखौबा मोनसे उत्साह मोननानै जाथों बिथांमोना जे मावनानै जानो आग्रही जादों बे आग्रहिखौ आं वेलकाम खालामदों। नाथाय बिनि खेथ्रआव जोङो बाय'सिकिउरिटि जुदि टाइट खालामाबा आफ्रिकान सुइन फेभारनि जे गिख्रांथाव जे भाइरासाव जोंनि अमाफ्रा जोबलांलाङोबा जोंहा जोलै थानाय नङा। बेनिखायनो बाय'सिकिउरिटिखौ जाहाथे मेनटेन खालामो बिनि थाखाय आं नोंथांमोनखौ बारे बारे नोंथांमोननि चेनेलनि थ्रुयै खावलायहरनाय थाबाय।